सनामोन माबोरै दङ मोजांना गासिनाबो खबरा नाथाय आंना हले गाज्रिलै सनामोन जिउनि खोथाखौथ' आरो माथो बुंबावनो मानसि जाबाय जेला बेबायदिनो मोजां गाज्रिनि गेजेराव थाखायोखा दिनैबो दसे सम लानानै फैलायबाय ओमफ्रायो खायसे खायसे आगैमोना बुंहरो नालाय नेनानै थाबाय थायो आदा दसेब्लाबो ससेब्लाबो लाबोयोबा मोजां मोनो होननानै स थेंक इउ स माच नेनानै थाबाय थानायनि थाखाय जाय जायबा नेनानै थायोना बिथांमोननि थाखायनो हाजार माने सोलाबाबाबो दसे सम दिरुननानै लाबोनो गोसो जाखाथारो लोगोफोर थेवबो खायसे खायसे सनामोना नायनो बाखोना माखो देनाय नोंथांमोना माबोरै मोनदों नायनो मोजां मोनदों मोनाखै खोन्थाहरदै ओखिमोन नायनो बाबाबो नायथार आङो सनामोन बे खायसे खायसे नायनो बायोब्लाबो आङो माब्लाबाबो लाबालासे थाया मानो होनबा बे आंनि सासे सानैबाबोथ'ना नायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय लाबबायानो थागोन जेबो नङा लोगोफोर ना नायनो बरिं मोनब्लाबो मोजां मोनाब्लाबो जेखियानो जाया मानो आंथ' बुंबायानो थाखायो जेखि जाया मानो जेबो उसुबिदा गैयाबानो आं लाबबायानो थागोन मेहेरा खावब्लाब्ला नुजाफैबायानो थागोन ना सनामोन जेब्लायबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय लाभ इउ बयनिसिमबो सनामोन दसे समबाबो नायलांदोलायलै जासाबाबाबो मोजां नंद्रायाबाबो एकदम नायनो मोजां मोनथाराखैबाबो आंनि लोखिमोन कमेन्टबो खालाम लोगोसे लाइकखौबो थुनो दाबावदै ओखिमोन जेब्लायबोथ' हिट जाया थेवबो नायसाबनायनि थाखाय थेंक इउ लोगोफोर दै ओखिमोन सना नोंनि खेला खतम प्लिज नाथाय प्लिजखौ बेहाय सोर खबर होखो आंखौ जोबथियाव दं होननानै मानोना आं थानायखौ थांग्रायावनो खोन्थायाखै अब्ला बिसोरनो आंनि इनफरमेशनखौ सोर हरखो नाय साइमन नोंसोर आंखौ बेबायदि हमनो हायाना मानि दायाव नोंसोर आंखौ एरेस्ट खालामनो फैदों थानायाव थांब्लानो गासैबो नों फोरमायजोबखागोन नोंनि दायखौ आरो जुदि नों जेबोखौनो खालामाखैबा अब्लालाय मानोथो खारखोमायामोन पुलिसनि नोजोरनिफ्राय नों फैनानै रायलायफैयाखै मानो औ सना बुंदो नों जुदि जेबोखौनो खालामाखैबा मानो खारखोमाया ओइ थुनथुलि जास्ट शाट आप नों एकदम बांद्राय खोथा बुंबाय दे नोंनो आंखौ बिदि फान्दायनो साननाया आरे आंलाय मा फान्दायनांगौ जाखो नोंथ' आंनि सानखौ किडनेप खालामदोंमोन ना बेनि दायावसो नोंखौ एरेस्ट खालामनो फैदों दा मेडाम उनाव जि रायलायनांगौ ओजों रायलायदो थानायाव फै थ'दो मेडाम एबार थानायाव थांनानै जि रायलायनांगौ ओजों रायलाय एइ मेम नोंसोर आंखौ बिदि एरेस्ट खालामनो हाया आंखौ हिगार नोंनि बिमायाथ' अलरेडि दंहैखायो दा नोंनिल' बारि थ'दो बिमा फिसा आरो मा खोथा बुंनांगौ दं एक्सप्लेन खालामनांगौ दं ओजों खालाम आं बुंखाबायना नोंसोर आंखौ बिदि हमनो हाया गोख्रै बेखौ हमनानै थानायाव लानानै थांदो सारमोन आरोथ' बेखौबो मोजां नोजोर हो दे थानायाव जेबो उसुबिदा जेबो प्रब्लेम दाजाथों मेडामा बेस्रा हनै एसेबां हटेलाव थाखोमालायनानै दङमोन सिबाय ओइ थुनथुलि नों आंखौ बिब्दि फान्दायनो हाया बुंगासिनो आं सानखौ किडनेप खालामाखै बुंबायना आङो मा प्रुफ दं नोंसोरनाव गावखौनो गाव नोङो हजोंहाय प्रुफ खालामबानो जाबाय दै दाथ' जों एफआइआर होबाय नालाय नोंखौथ' हमखागोन नोंदि आंनि सानखौ माबादि खालामामोन माबादि खालामबावगौमोन नों बायदि मानसियालाय मा भरोसा दा आरो आंनि सानखौ नोङो एटेक खालामबावोमोनबा लानानै थां सार बेखौ आरो बिमा फिसा जेलाव जोबनानै दोन ओइ थुनथुलि नों आंजों गला मिथिबायना आंखौ नंखाययावनो नों बेबायदि फान्दायदोंना गोदोना हिगार आंखौ नङाबा नोंबो दिगदारसो जागोन मेम मिथिबाय वाह आंखौसो उल्था धमखिबावलायदों नों आंजोंसो बाजाबावदोंना आरे रे सनायानो एकदम माबायावसो सान्देयावसो थांलाय लांसिगोन आयै मादि हालत खालामना लाखो नोङो जाम्बि बायदि मा खालामबाय थायो नोंलाय फाल्थुगिरिनो ओइ आंखौ जेनदों दा सान नोङो नोंनि बेबायदिखौ माबाखौ गिनो आङो बिसोर पुलिसाथ' मा जेबो खालामनो हाया आंखौ रावबो जेबो खालामनो हाया बुङैनो नोंलाय मानोथो थाखुमानानै थाफैनाय बे आलिसान हटेलावसो स्राय फैना थाखुमादों नोङो आं जि खालामा नोंलाय सोर आंखौ बेबायदि बुंबाय थानो नोंखौ बिदि फान्दायना नोंखौनो उल्था बानायफिनगोन आं मिथिबाय थुनथुलि बे सिरिथा सानैबो थौ एबाराव नों जि रायलायनो नोंसोरो जि रायलायनो ओजोंहाय रायलाय बेहाय दावराव दावसि खालामनानै लाब गैया मेम खोनासं आं आइनि थाखाय रायलायबाय दङ आरो आं बेयाव खारखुमायाखैथ' आं थाफैथ'दोंसो थाखुमाथ'दोंसो आङो थाखुमानो माने दसेल'सो सिखावनि सालाया खान्दा गावनि दायाव गावनो गाब्रबफिनखायो नों जेला दाय मावदोंबालाय गिखागोनथ' ना नोङो आरो खारखुमा थ'खागोनबो मेम आं जेबो दाय मावाखै आरो आंनि जेबो दाय गैया बेखौनो सोंना नोंसोरो बेनावनो सों बेसो आंनि बाबु बिफाखौ सेनानै लादों ओमफ्राय दा नायनाय गावनि फिसायनि किडनेपनि एजाम खालामदों आंखौ नोंलाय आंखौ मा बिदि थगायनोलै थगायना हमनो सानदों बेस्रा हमजानायनि माबायाव एसे फाग्लि रखम जाबाय दे मेम नोंसोर बेखौ लानानै थांदो दे दा ओजोंहाय थांनानै एसे थान्दा दैफोर लोंहोदो एसे
खर'फ्रा थान्दा जानायनि दिमागा गरम जाबाय बेना नोंनि साननाया मालाबाबो जाफुङा थुनथुलि आरो चल जुदि नोंखौ हमनो हायानो नों गावखौनो गाव जेबो खालामनो हायानो माथो जाम्बिलाय जोंलाय आरो बेयावनो ओरै मोनफैबायलाय माथो नोंखौ जाम्बिसियान सिखावा खि सोरबा खारबाय थानो हायो नों जेरावनिफ्रायबो बासिबाबो नों माबानिफ्राय आयेननिफ्रायथ' मालाबा बासिनो हायाना दाय मावनानै सोर बासिफेरदों दिनै मोनसे नङा मोनसे फिसा साबुदथ' गालांखाथारो मिथिदों आंनि इनफरमेसनखौ नोंसोर मारै मोनखो बेखौथ' आं मिथिया नाथाय दायो नों बिसोर आंखौ हमबाबो आंखौ जेबो खालामनो हाया ना नों ना बिसोरो नाय जाम्बिसियाना इसेबां मानि एटिटिउड ना दाबो नोङो दुगियानो लाजाखाया माथो अभार दुगि थोद जाम्बि जाम्बिसियान बे खर' मेलेमाव मानो नोङो जेबो गैयि दोनो एसेसो मेलेम सोना ला थौ जाबाय जि रायलायनांगौ हजों रायलायजोबदो Just wait and watch कौन किस पे भारी पड़ेगा बेखौथ' समासो खिन्थागोन आच्छा आयौ गिबाय आं नोंखौ सनाया आंखौ एबार मा खालामगोन पुलिसजों हमजानायनि ले खावलाय गोजा जालायबाय माथो बहाथो खालामनांगौ खोनासंखाबायना आङो जेबो खोनासंला एबारलाय बहा गारियाव खारदों सिगां नोंसोर नोंसिनि खामानिखौ खिन्थादो आरामसे ओजों थानायाव अके बिसोरखौ हम जोंखौसो उल्था फान्दायदोंना आंना छोटा सा फिसालाबो दङ मेम प्लिज बांद्राय दुगि देखायब्ला बेबायदिनो जायो आंनि सानखौसो बे नुकसान खालामनो सानदोंमोन ना आंनि सानखौ दा थै नों पापि नोंनो जेलाव बिमा फिसा एबार सिउग्लिजोब नोंसोरो जेलावनो थाबबाय था नोंसोरो नाथायबा जेबो प्रुफ मोनाबाथ' बिसोरो गफिननोबो हानाय बिनि सिगां माबा मोनसे प्रुफ मोननायबा मोजां जागौमोन दे नाथाय सानाबोथ' जेबो प्रुफानो गैया बेनावबो मारै मा होननानै बिसोरखौ जेलाव दोनबाय थागोन दे आयेना बुंनायल'जोंबो मानियाना प्रुफसो बियो बिसोरनि केसखौ स्ट्रं खालामनोबा माबा नङा माबा मोनसे नागिरथारनांगोन जों आरोबा बिसोरनावबो गासिबो नायजोब्बाय नाथायबा बिसोर गायब खालामजोब्बाय साबुदखौनो दाथ' कर्टआव साबुदसो बियो ना प्रुफसो नांगौ जायो आंना गोसोआनो मानोबा सुखुथाराखैलै मेहेर नोंजोंथ' मा जालांनो हमखोब्रा दासान्दि साला बे अखाफ्राबो आंखौ बिदि खालामबाय नालाय फनबो हमासै गाज्रि मोनहाबनानै थाबाय होद दसे थांना फैनोसैलां एसे बुजायना फैनोसै आं बिखौ आंनाबो डाइरेक्ट बुंद्रायबाय खोमालै माने एसे बुजायना फैनोसै आं बिखौ कुछ गड़बड़ है दया होननायसो जाबायलै गोसोआ मानो आंना कुछ हे जाबाय थादोलै बे अखाफोरखौ दासो मानो सानफ्रांबाय थाखो आङो माने साना नङो थेवबो मानो सानबाय थाखो आं फारसेथिंजाय जुरिममा बिदि जाना दङनो जुरिममखौबो नायनांगोन आरो फारसेथिंजाय आइयाबो गोमानानै दङ मा जाखो आइया बहाबा आलासि जाहैखो ना माखो थेवबो बे गावनि फनखौथ' गालांफेरामोन ना मानोबा गालांखो बहाबासो सोरनावबा लोगोनावसो दंहैयो ना मायोबा आं सोंहरजोब्बायमोन सिनायनायनाव नाथाय रावबो मोनथियाल' बुङो फैयाखैल' होनोलै दाथ' आरो आङो अखाफोर मोनथिनो थांग्रोनोसै ओमफ्राय जुरिममोननाव डाइरेक्ट थांनोसै आङो गोबावानो जाबाय दाख्लैबो थांबाय साला आंखौ नायख्लेंनानै थांबायना बेखायनो आं बिसिनिथिंजाय थांखायासैलै लामाथिंल'सो थांखादोंमोन लेभेल बारालै अखाफोराबो बिनि लेभेलखौ नायगोन आं दिनै नायनि र' आरे नोंखौ माबोरै बुंनो आं अखाफोर आं जे नोंनि प्रप'जखौ मानो एक्सेप्ट खालामाखै मानोना आंहा जाथाय जादोंलै दा मा होनना बुजायनो नोंबो नुबा नोंबो गोसोआ बोरैबा मोनगोन माने आं खिन्थाबा आरोना जेन'बा गावनि महरखौ आंनि हाथरखिजों एखे नुबा माबायदि रिएक्सन जागोन बेना बोरैबा मोनखायो साननानैनो ओमफ्राय बेखि आं बुंबा फोथायगोनलै नोंखौ नायब्लानो हाथरखि मोनलायलाङो आंहा बेखायनो उसुबिदा मोनो गोसोआ गोसथोनबो हाया नोंनि प्रप'जखौबो एक्सेप्ट खालामनो हाया हाथरखिखौबो बावनो हाया आंसो मिन्थिगौ आंनि गोसोआ बेसेबां उसुबिदा जानानै दङ बेफोरबायदि गोबां उसुबिदा गोसो लानानै थांना दंगासिनो आङो मेहेरा हाथरखि बेबि नोंसिनाव आलासि जाफैलायबायलै आङो गोदोनि बै थांनाय समफोरानो मोजांमोनलै मानो दि नोंजों बेबायदि जाथाय जालांखो मानो दि आंनि जिउआव बेबायदि बारहुंखा फैखो साला गावनि जिउआव आवगायनो सानो थेवबो गोसोआ हेंथा होयो माब्लाबा समाव रायलायनायाबो मेल्ला मानसिजों रायलायोब्रा आङो सिख्लाफोरजोंबो रायलायो थेवबो गोसोआनो जेनिबो थाखाय मन्जुरि होआलै ओरैनो थानायावसो थायो बाबु बारिखौ बै हाग्रा दुनायखौ फोसाबहोयो नामा मा होनदों आंनो एसे खामानि नांगौ जादोंमोन नालाय आं बुंदों बै बारिनि हाग्राखौ सनस्राङो नामा फोसाबहोयो नामा बारिनि हाग्रा बिदिथ' फोसाबनाङामोन आदै नाथाय थेवबो
बाबु, आंहाबो फैसानि एसे गोनांथि जादों नालाय बेखायनो खामानि नागिरदोंमोन आङो। इथिंजाय गामि गामि हाबनानै नाथाय खामानिखौनो जेरावबो मोननो नागिराखै। नोंस्रानाव हाग्रा बिराद नुदों आं बारियाव। दाननांगौ दङबा फोसाबनांगौ दङबा एसे खामानि मोनगोनबालाय। आंनि हाथरखि बेबिनि न'आबो बारियाबो जियानो जा हाग्रा गुदुबो थानालै। आं फैबाय थायोना सम सम एसे साफा लाखिनांगौ। जोंहा न'आव बेयाव रावबो थानायथ' जायामोन। आदैया जानो हागौ गुबुन गामिनिफ्राय फैदों खोमा। औलै बाबु, खामानि नागिरबायदोंमोन आङो। एखनबा मोनोबो नालाय। दे होमबालाय बारिनि हाग्राखौ दानस्रांनानै एसे फोसाबबानो जाबाय आदै। जेसेबां जायो आं दायो हरगोन। न'खौबो एसे फोसाबदो आदै, माने बेहाय जोंना रावबो थायाना दा। जोंथिंजाय बिराद हाग्रा जादो र', बेखौ फोसाबदो। एसे मोजाङैनो फोसाबबानो जाबाय दै आदै। दे बाबु, जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय। आं खामानिखौ मोजाङैनो मावगोन, मोजां दानस्रांजोबगोन आङो। आरो दाथ' मैगं फोनाय बोथोर, आलु फोनाय बोथोर, मोजां जागोन ना बाबु? बेफोरखौबो फोनानै दोननो हागोन, गायनानै दोननो हागोन, मानसि थायाब्लाबो। नंनायाथ' नंगौ आदै, दे जायखिया खामानिखौ मावग्रोदो। बेहाय आंनि हिन्जावासो थायोमोन। नाथायबा दा आङो टाउनावसो थाबायना बेहाय थाला। गोसोखांथि हिसाबै दोनगोन आं बे न'खौ जेब्लायबो। आरोथ' फैबायानो थागोन आं बेहाय। फैनायावनो एसे लेटसो जालायलांबायलै, थेवबो थांसै आङो। जियानो जाया मानो, थेवबो अखाफोरजों रायलायलांसै। एसे मोजां बुजायलांनि आं फाग्लिखौ, बुजियासै बे जाम्बिया। लोगो जानानै थानो हाखायो, माखौथो एसे गाज्रि मोनखो बेलाय फाग्लियालाय। दिनै बुजायलांसै आं मोजांनो। गारि दंनायमोनबासो दहायनो मोनफैसिगौमोन आं। गारियाबो गैजालारा। ससे थाबायबोबाय, ससे अट'सो गाखोबोबायलां। दायो टट' मोनो ना मोना? जुरिम मोनाव डाइरेक्ट आफामोनाव सिद्दा। थाङा नंबाबो मोनसे प्रब्लेम जाना होयोरा। र' अखाफोर मोनाव हाबलांग्रोनोसै। नुबायना, गासिबो मोजां जाजोब्बाय दा। बेखौ मा नों टेनसन लाबाय थादोंमोन? औ, गासिबो एसे मोजाङै मोजां जाजोब्बाय। अब्लाबो रावबो फैयासैना। साननानै लाबानो जाबाय, रावबो फैयाबाबो सासे स्पेसियेला फैदों होननानै। माने आंलाय मा जाखो, आंथ' फैदोंना। बेखायनो जेबो बारा दुखु जाबाय थानाङा आरोना। नङाबा नोंनि आइयाबो गोसो गाज्रि मोनगोन ना। थारैनो जोबोद मोजां मानसिमार बियो। बिनि साननायफ्रा मोजां न'। आरो आंखौ बेसेबांबा मदद होबोबाय। मददाथ' सिगां मिहिराबो होदोंमोन, थेवबो मालाय हनै गुबुन सोरबा दंखायोना बेहा, बेखायनो आं रावखौबो डिस्टार्ब खालामनो सानला। आरो लाजिबायबो आं। आइनि माबायावबो लिंहरासै आं बेखायनो। लासिं सिं मा होननानै लिंहरबावगोन आंलाय, गोसोफ्राबो गाज्रि मोनबायना आङो। मालाय गुबुनखौनो मोजां मोनखायो, आं बिब्दि आरो मोजां मोनो होनना लानानै बोरैबा गावखौनो गाव गाज्रि मोनबाय थादों आङो। थेवबो लाखियाथ' फैबाय लक्ष्मणा। आरे मा सानाबलायखो, आइयाबो नै दासो फन हरबाय थादोंमोनलै। आङो दहाय हरफिनबाय, थांगासिनो होनना बुंबाय आङो। नंगौ, मोनाबायबो ना, बेखायनो मादैया गिलायलांबायसोदां। नोंखौबो लाखिबाय थानाय जाबायहाय, खोमसिलायनोनो। दहायनो जागोन बायदि मोनदोंमोन, एसे लेट जाबायना। बाबायानो एसे लेट खालामबाय। दे जेबो नंला, माथो जानो, आंना मोनाबाबो थांनो हाखायोना, गारि दंखायो माथोबाव। नाथायबा नों गाबबाय थाना दै, मोजाङै मोजां थाबानो जाबाय। दाबो गासैबो थिग जागोन ना, बेनो लास्टथ' नङा। नाजानोसै आरो। ओमफ्रायो मालाबा मोजां सम लानानै बेरायफैबानो जाबाय न'। नोंनि जेबासो गाज्रि मोनलायलायसिगोन खोमा न'। आङो नोंखौ इसेबां खस्थ' होनाय जाबायना। जिएब? थोद, मा खोथा बुङो नोंलाय? जिएब गैयालै आंना। लोखि नालाय बहा जिएब थानोरा। लामा मोनहां जाबाय र', ओमफ्राय न'आव हाबफैनांगौ ना फन हरनोसैल'लाय आङो? ओमफ्रायथ' आङो मा बुंगोन अखाफोरखौलाय? गावहाबो मा बुङो? जेबो नङा दे, खोन्थायाबालाय खोन्थायासै। आइया, मोजां बुंबा आंलाय मानो थगायनांगौ दे? हाथरखिजों सरि, अखाफोरजों सोर बेलाय?